हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं दिनै नोंथांमोननो पीएम किसाननि पेमेन्टनि सोमोन्दै खोन्थागोन जायफोरनिया हाबबाय एबा सोरनिया हाबथ'वाखै माब्ला हाबगोन बेफोरनि सोमोन्दै फारि फारि खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि बेयो पीएम किसाननि अफिशियेल वेबसाइट आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होगोन नोंथांमोना बे लिंकजों हाबनानै गाव गावनि स्टेटासखौ नायनो हागोन नङाबा नोंथांमोना जायखिजाया नों बाहायग्रा ब्राउजारखौ ओपन खालामनानै गुगोलाव पीएम किसान टाइप खालामनानै सार्च खालाम बेनि उनाव फार्स्ट फैनाय अफिशियेल पेजआनो पीएम किसाननि अफिशियेल पेज जागोन नोंथांमोना बेयावनो नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन सोरनिया हाबगोन सोरनिया हाबा नोंथांमोना मोनथिखागौ जोंनि आसामाव पीएम किसानखौ लानानै गोबां बेले बेजे सोमजिदों बेनिखायनो जोंनि आसामनि साबेसे पीएम किसाननि बेनिफिसियारि दं एबा मोनदों बिसोरनि एप्लिकेशनखौ रिभिउ खालामजोबगोन जायफोरनि न'खराव सानै साथाम मोनदों एबा जायफोर साख्रियाल गोनाङा एबा सासे मानसियानो मोननै मोनथाम एकाउन्ट होनानै मोननै मोनथाम पीएम किसाननिफ्राय फैसा जादों बेफोरखौ गासैखौबो रिभिउ बानायजोबगोन जोंनि आसामा बिनि उनावसो बे फैसाखौ सोनानै हरगोन होननानै सिगांनो नोंथांमोननो आं सिगांनि भिडिअआव खोन्थाखादोंमोन दानिया सोरनिया हाबगोन जायफोर मोनगोन आरो जायफोरनिया रिजेक्ट जाबाय आं बिनि एप्लिकेशनफोरखौ खोन्थागोन जायफोर मोनगोन बिनि एप्लिकेशननि स्टेटासा माबायदि जागोन आरो जायफोर मोनला बिनि एप्लिकेशननि स्टेटासा माबायदि जागोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा जायफोरनि न'खराव सानै साथाम पीएम किसाननिफ्राय फैसा मोनदों बिसोरनि न'खराव सासेल' मोनगोन नोंथांनि सार्कल अफिसार एबा मण्डलफोरा नोंथांमोननि गामियाव थांनानै सोर सोर मोनदों बिनि लिस्टखौ लायदों जानो हागौ आरो माखासेनि नामखौ दानदोंबो जानो हागौ जायनि नामा दानजादों बियो बिनि एप्लिकेशन स्टेटासा माबायदि जागोन आरो जाय मोनगोन बिनि एप्लिकेशन स्टेटासा माबायदि जागोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन नोंथांमोना दानालासेनो नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नुदों नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै पेमेन्ट साक्सेसफुल पार्सेन्टेजआव होनायनि उनाव नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों नै 6th इनस्टलमेन्टआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन लडिं जानायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों नै बेयाव जोंनि आसामखौ नोंथांमोना बे मेपआव नुदों नै बे आसामाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बे आसामाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि नुखागोन नै 6th इनस्टलमेन्ट पेमेन्ट साक्सेसफुल 0 पेमेन्ट साक्सेसफुल साक्सेस 0 टटेल डाटा 14,14,228 जन मानसिया 6 इनस्टलमेन्टखौ मोनगोन नाथाय बे फैसाखौ दासिमबो जोंनि आसामनो सोना हराखै दस्रा स्टेटफोरनिया सोनानै हरजोब्बाय नाथाय जोंनि आसामनि थाखाय बे दासिमबो सोनानै हराखै जायफोर जोंनि आसामनिया दासिमबो बे फैसाखौ मोनथ'वाखै दानिया बे फैसाखौ सोर मोनगोन जायफोर रिभेरिएसन खालामखांनायनि उनाव अरिजिनेल आबादारिफ्राल' बे फैसाखौ मोनगोन दानिया नोंथांनिया एप्लिकेशन आइडिया फेल जाखोना रिजेक्ट जाखोना माखो नोंथाङा बेखौ नायनांगोन जायफोरनि एप्लिकेशना रिजेक्ट जायाखै बिथांमोनाल' बे फैसाखौ मोनगोन आरो जायफोर रिजेक्ट जाबाय बिथांमोना मोननाय नङा बेखौ बोरै नायो सोर मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथाङा नोंनि एप्लिकेशन स्टेटासखौ नायनो थाखाय बेयाव नुदों नै नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव नुखादों नोंथांमोना बेनिफिसियारि स्टेटास बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव दसे बेबायदि लडिं जागोन लडिं जानायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथाङा जायखिजाया मोनसे आधार कार्ड एबा नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनायाव आधार कार्ड होदोंबा आधार कार्डजोंबो नायनो हागोन एकाउन्ट नाम्बारजोंबो नायनो हागोन आरो एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बार होदोंमोनबा नोंथाङा मबाइल नाम्बारजोंबो नायनो हागोन मोनसे खोथा जायफोर बिथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनगोन नोंथांमोना 31 मार्च 2021नि गेजेराव आधार कार्ड लिंक खालामनांगोन नङाबा नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोननाय नङा जायखिजाया सेन्ट्रेल सेक्टरनि स्किम लानोबा एबा बेनिफिसियारि लानोबा नोंथांमोना आधार कार्ड नांथारगौ जेन'बा हमनानै ला अबेबा स्कलारशिपआनो जा एबा पीएम किसाननियानो जा एबा नोंथाङा आइवाइनि न'आनो जा जायखिजाया सेन्ट्रेल सेक्टरनि स्किमखौ मोननो लुगैदोंबा नोंथांमोना आधार कार्ड नांथारगोन थिग बिदिनो पीएम किसानाबो जोंनि आसामनि थाखाय मेघालयनि थाखाय आरो जम्मु एन्ड काश्मीरनि थाखाय 31 मार्च 2021 सिमनि गेजेराव नोंथांमोना आधार कार्ड होनांगोन जायफोर होआखै अब्लासो नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ मोनगोन दानिया नोंथांमोना माजों नायनो आधार कार्डजों नायनोबा आधार कार्डजों नायनो हागोन बेंक एकाउन्टजों नायनोबा नोंथांमोना बेंक एकाउन्टजों नायनो हागोन मबाइल नाम्बारजों नायनोबा मबाइल नाम्बारजों नायनो हागोन नोंथाङा जेखौ एप्लाइ खालामनायाव होदों बेखौनो नायनो हागोन नोंथांमोना बेंक एकाउन्टजों नायदो जुदि नोंथांमोना बेंक एकाउन्टखौ होखादों जानो हागौ एप्लाइ खालामनायाव जुदि नोंथांमोना आधार कार्ड आरो मबाइल नाम्बार होआखैमोनबा नोंथांमोना बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ टाइप खालामबानो जाबाय बेयाव नोंथाङा माजों नायनो बेखौ बेयाव सेलेक्ट खालामनानै लादो बेंक एकाउन्टजों नायनोबा नोंथाङा बेंक एकाउन्टआव खनसे क्लिक होग्रोदो क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुखादों नै
इन्टार एकाउन्ट होनाय दं नोंथाङा बेयाव जायखौ पिएम किसान खालामनायाव एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन बेखौ नोंथाङा होबानो जाबाय आं नोंथांमोननो होनानै खोन्थागोरनि बिनि उनाव नोंथांमोना नैबे गेट डाटा नुखादों बे गेट डाटायाव क्लिक खालामनांगोन एकाउन्ट नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथाङा बे गेट डाटायाव क्लिक खालामदो गेट डाटायाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि लडिं जागोन लडिं जानायनि उनाव नोंथांमोना गाहायाव बोख्लायनानै नायना गेट डाटायाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैनो नुनो मोनगोन बेयाव नोंथांनि नाम गासिबो एप्लिकेशन आइडि नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स गासिबखौबो नोंथाङा नुनो मोनगोन बिनि उनाव नोंथांमोना गाहायाव बोख्लायथारनानै बेयाव नुनो मोनगोन नै बिथांनिया फार्स्ट इनस्टलमेन्ट सेकेन्ड इनस्टलमेन्ट आरो फिफ्थ इनस्टलमेन्ट गासिबो हाबजोब्बाय बिथांनिया दा 6th इनस्टलमेन्ट हाबनांगौ दं बिथांनिया दा हाबथ'वाखै जुदि नोंथांनिया 6th इनस्टलमेन्टआ बेबायदि एप्लिकेशन स्टेटासा बेबायदि देखायदोंबा नोंथांनियाव बे पिएम किसाननि फैसाया हाबगोन आरो जायनिया रिजेक्ट जादों बियो दा माबायदि देखायगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन जुदि नोंथांनि एप्लिकेशन स्टेटासा बेबायदि वेटिं फर एप्रुभल बाय स्टेट देखायदोंबा नोंथांनि फैसाया हाबगोन बेखौ जोंनि आसाम स्टेटआ बे नोंथांनि एप्लिकेशनखौ रिभिउ खालामखांनायनि उनाव एप्रुभ बानायगोन जुदि जोंनि आसामा नोंथांनि एप्लिकेशनखौ एप्रुभ खालामखाङोबा नोंथाङा बे वेटिं फर एप्रुभल बाय स्टेटनि जायगायाव RFT जेनेरेटेड बेफोरबायदि सिखारगोन माने नोंथांनि रिक्वेस्ट फर फान्ड्स ट्रेन्सफार बेबायदि नोंथांनियाव बेयाव सिखारगोन सर्टै नोंथांनियाव RFT जेनेरेट बेफोरबायदि सिखारगोन अब्ला नोंथांनिया जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बे नोंथांनि एप्लिकेशनखौ एप्रुभ बानायबाय अब्ला नोंथाङा बे एप्लिकेशनखौ नोंथांनियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनियाव ट्रेन्सफार खालामना हरगोन रिक्वेस्ट फर फान्ड्स ट्रेन्सफार खालामना हरगोन जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बिनि उनाव नोंथांनि एप्लिकेशनखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रिभिउ खालामबावगोन जेरै नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सजों बेंकनि नामजों एबा आधार कार्डनि नाम आरो नोंथांनि बेंक एकाउन्टआ कारेक्ट नंगौना नङा बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खनसे रिभिउ बानायबावगोन रिभिउ खालामखांनायनि उनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ FTO खालामना होगोन नोंथांनि एप्लिकेशनखौ बेयाव FTO जेनेरेट बिदि सिखारगोन नोंथांनियाव बिदि सिखारबायबा नोंथांनि पिएम किसाननि फैसाया हाबसिगोन FTO माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फाइनान्सियेल डिपार्टमेन्टफोरखौ फान्ड नोंथांनि फैसाखौ फान्डखौ ट्रेन्सफार खालामनो थाखाय अर्डार हरबाय बेबायदि सिखारबाथाय नोंथांनि पिएम किसाननि फैसाया हाबगोन जेखि जाया मानो नोंथांनिया जुदि नोंथांनि दानि एप्लिकेशन स्टेटासा वेटिं फर एप्रुभल बाय स्टेट बेबायदि सिखारदोंबा नोंथांनि फैसाया हाबगोन नोंथाङा बेखौ टेनसन लानो नाङा जेब्लानो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ गासिबो एप्लिकेशनफोरखौ रिभिउ खालामखांगोन आरो नोंथांनि एप्लिकेशना अरिजिनेल आबादारि मोनबायबा नोंथांनि एप्लिकेशनआ बेबायदि सिखारगोन आरो नोंथांनि फैसाया रिभिउ खालामखांनायनि उनाव RTF आरो RTO खालामनानै नोंथांनि फैसाखौ सोनानै हरगोन दानिया जायफोर बिथांमोनया एप्लिकेशना रिजेक्ट खालामबाय नोंथांनि गामियाव थांनानै मण्डल अफिसार एबा सोरबा सार्कोल अफिसारफ्रा थांनानै नोंथांनि गामि सोर सोर पिएम किसाननि फैसा मोन्दों न'खरसेयाव साबेसे मोन्दों बेफोरनि लिस्टखौ लायदों जानो हागौ बयनिबो गामियाव थांखादों दानिया जायफोरनि न'खराव सानै साथाम मोन्दों बिथांमोननि न'खरनिया सासेल' मोनगोन होननानै दानजादों बै दानजानाय एप्लिकेशन आइडि एबा मोनिफोरनि एप्लिकेशन आइडिया माबायदि सिखारगोन जायफोरनिया बेबायदि सिखारगोन बिथांमोनाथ' पिएम किसाननि फैसाखौ मोनगोनानो दानिया जायफोर मोना बिथांमोननि एप्लिकेशना माबायदि सिखारगोन आरो बेखौ नोंथांमोना मोन्थिनानै लानाया मोजां माबायदि सिखारगोन आं नोंथांमोननो खोन्थानि जायफोरनि एप्लिकेशना रिजेक्ट जादों बेबायदि सिखारगोन नोंथांमोना बिनिया फिफ्थ इनस्टलमेन्टआ हाबनांगौ दंमोन नाथाय बिथांनि एप्लिकेशना रिजेक्ट जाबाय बिथांनि न'खराव सानै साथाम मोननायलाय बिथांनि एप्लिकेशनखौ रिजेक्ट खालामना होबाय जेब्ला मण्डल अफिसार एबा सार्कोल अफिसारा नाम लांफैदोंमोन अब्लानो बिथांनि नामखौ दाननानै गालांदों अब्ला जायफोर मोननाय नङा जायफोरनिया बेबायदि दानजानाय नोंथांमोना नुदों बिना फिफ्थ इनस्टलमेन्ट हाबनांगौ दंमोन बेयाव नोंथांमोना नुनो हाखादों फिफ्थ इनस्टलमेन्टआव जेबो सिखाराखै जेरै दहाय आं सिगांनि खोन्थानाया वेटिं फर एप्रुभल बाय स्टेट सिखारदों बिथांनिया जेबो सिखाराखै बिथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननाय नंलिया बिथाङा न'खरसेयाव सानै साथाम मोननायलाय बिथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननाय नंला जुदि नोंथांमोना बेबायदि लांदां सिखारदोंबा फिफ्थ इनस्टलमेन्ट एबा 6th इनस्टलमेन्ट मोननांगौ दंमोनबा नोंथांनिया 6th इनस्टलमेन्टआव लांदां सिखारदोंबा एबा फिफ्थ इनस्टलमेन्ट मोननांगौ दंमोनबा नोंथांनिया जुदि फिफ्थ इनस्टलमेन्टआव लांदां सिखारदोंबा जेबो प्रसेस एबा एप्रुभेल बाय स्टेट बेफोरबायदि सिखाराखैबा नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननाय नंलिया जायफोरनिया वेटिं फर बाय एप्रुभेल स्टेट नोंथांनिया मा देखायदों नोंथांमोना बेखौ भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्था हरबानो जाबाय जुदि नोंथांमोननिया बेबायदि लांदां सिखारदोंबा मोननाय नङा जायफोर अरिजिनेल आबादारि एबा जायफोरना बेबायदि सिखारदों आरो जायफोरनिया गामियाव सार्भे खालामनायाव रिजेक्ट सार्कोल अफिस एबा मण्डल अफिसफोरा रिजेक्ट खालामाखै बिथांमोनानो बे फैसाखौ मोनगोन जेब्लानो रिभिउ खालामजाखागोन एबा रिभेरिएसन खालामगोन अब्लानो नोंथांमोनाव बे फैसाखौ सोनानै हरगोन नोंथांमोना घाबरायनो नाङा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हायोबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दिनै भिडिअ सिन्स थेंक इउ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ बयखौबो लोगो मोनगोन